ले आगे गामुरा टेस्ट करबो जाखो ब्रा दंना बटक दे हां टेस्ट कर खा डायरेक्ट खाइ दे Good morning everyone, welcome back to my YouTube channel. लोगोफोर दा जोंहा माने खख'आ फुलि जावैनो थाखाय हा सोहोगासिनो दं आरोना या हमदे गांव के ओइटा मांगरा लगे चाय खाइ रहे এখন दे सा लोंगासिनो नै ओइटा की कय कांदा লগত लाल खाइ रहे এখন एदिके है अंदर के गामुरा है गामुरा भी माटी भराइ रहे ओइ गामुरा के करे रहे हां माटी भराइ रहे ओइटा धनश्री बागान के गामुरा लगे ओइटा माटी भराइ रहे आदर्श में आर पैसा कमे रहे 500 के बेसी पारले गैया गामुरा के देखबो माने फुलि जावैनो थाखाय हा सोहोदों आरोना आर गार सोगासिनो कितना वाले ओए चोकरा कितना वाले हां नहीं वाले लास्ट करे रहे ना कि गर्लफ्रेंड रा छाई रहो ना वीडियोटा তোর গার্লফ্রেন্ডটা পাগলা ডাক্তার নাকি খাইলো চা খাইলো আন্দার করবেন সেকেন্ড দুধে খাবার হ্যাঁ এখন তোনি কি খালে ঠিক লাগে তোনদেরকে এই চকলেট খেলাই দে রহ হ্যাঁ মই চকলেট নাই খাই रहे ना তোনদে কোকো के चॉकलेट बेखौ মই टेस्ट করব এখন হ্যাঁ মই लेके आइ रहे माने आङो हजोंनिफ्राय कोकोआ निप्सखौ orदों नालाय माबाजों खिजुर फिथाइजों जानो हायो आरोना चॉकलेटनि फ्लेभारखौ मोनो बिथांमोननो जाहोनो आङो ओंदे এখন चॉकलेट का फ्लेवर पाबो মই এখন খেলে दे रहो हेलो दायो आङो नै खिजुरखौ हाखावनोसै এখন মই खिजुरका यहाँ गुटी है ना वैसा छिलका निकाल रहा हूँ एरकम निकले लगे हाँ नीचे यहाँ कोकोआ का निप्स बोले रहे उगला बुस्को जागरा गिला ऐसा दाल मरेक लगे ले आगे गामुरा टेस्ट करबो जाखो ब्रा दंना बटक दे हां टेस्ट कर खा डायरेक्ट खाइ दे टेस्ट कर जायगा गैयाग्रा सोरो चिनि टेस्ट कर ना डायरेक्ट खिजुर হয় खिजुरत মই चॉकलेटৰ निप्स বুলি কয় এটো ডালিছে খাই পেলাই টেস্টটো ক কেরকম আহে टेस्टी हां टेस्टी आहे ना केरकम पाइ रे बढ़िया ना निमक कहाँ निमक लगे ले कहाँ चॉकलेट का निमक लगे এটা তো চকলেট নাই লাগে চকলেট का फ्लेवर आइ रहे खाइसा दुनिया खाइ जो बहुत प्रोटीन वस्तु मजा ना जाना नाय भाई बढिया माने बढिया मोनजाखायो आरो नोंथांमोनाथ' भिडिअ नुखादों मैं कर्नाटक जाय रहे ना कर्नाटक में लेके आए रहे बेंगलोर से भी बहुत दूर लगा कोकोआ के এখন अभी उसको फुली बनाए रहे ना ये कोकोआ इतु खाओ पारो ओइटा फल एटु जाना हाजे एटु खाओ पारो इतु हुकान কৰি পেলাই এনেকুৱা বনায় মেশিনত দি পেলাই এনেকুৱা বনায় এটু খাইছো এটু আনি কৰিব আপুনি কোনটা ওইটা বি না জানেন না যা মই জানছি बेरावदा हाय चॉकलेटआ जेरै माबायो मोनजायो बे माबायानो खिजुरानो गोदैखाबा ओमफ्राय टेस्टआ चॉकलेटनि टेस्टआ बोरै मोनजायो बिदिनो मोनजायो आरो गाव गोजाबा खाथो मोनजायो खालि मोनजायो एकने एने खाइ देने से खाली टिका लगे रहे मुंह में पूरी झाल और निमक लग दे झाल और निमक झाल लगे ले फिने रे आसेबा टेस्ट करबो अंदर गावड़ा खालाय तांदर खाइ देबे गोदिया बै खिजुर नासो गोदै जादों ओमफ्राय नैबे एसे गोखा टाइपसो आरो
चकलेटनि मोदोमनाय दं आरो बेहाय होद जाबाय खेबला आङो बैयाव थाफैनाया लोगोफोरजों नायलाय न' सिङाव थानानै न'आनो गुगाजोब्बाय मा जादों नोंलाय मा जादों थासोमलि आयो गोथाव आंखौ भिडिअ खालामलाय गासिनो गासिलाय इन्जलाय आयो नों मा मावनाय नोङो मा मावनायनि थासोमलि जाखो नोङो इदिसो सोर नोंलाय नोंनि मुङा मा ए बाबानालाय मामानालाय नोंनि आफानि नामा मा आफाना मा नाम आफानिया आफिनालाय आफिना मा नाम आबौनालाय आफानि मा नाम होनो नै बिथिं बेगर सोजोब्बाय आरोना लोगोफोर नै ओरैबो बेगर सोजोब्बाय नोंथांमोना फेब्रुवारि मार्चआव एभेलेबेल मोनगोन नैथिंबो नै बेगर सोजोब्बाय नैबेहाय गासिबो चकलेट बेगर सोजोब्बाय नै लोगोफोर दायो आरो माखासे हा सोगासिनो दंबावो हाजिरा लानानै उपाय गैया हाजिरा लायाबानो सोख'नोनो हाया दायो सोगासिनो दं जाय नांगौ नोंथांमोना फेब्रुवारि मार्चआव खबर लाबानो जाबाय बे समावसो गायजायो नालाय दायोथ' एसे खरान थ' बयबो नोंथांमोना आंनि एड्रेसखौ सोंबाय थादोंमोन नालाय जोंना डिस्ट्रिक्टआ उदालगुरि डिस्ट्रिक्ट बेनिफ्राय माजबाद नोंथांमोना आंखौ कन्टेक्ट खालामबानो जाबाय नैबे स्क्रिनाव होनाय कन्टेक्ट नाम्बाराव जाय गायनो गोसो दंफां बिदिनो गय दंफां सिङाव गायजायो नारेंखल बागान सिङाव गायजायो ओमफ्राय राबार बागान सिङावबो गायजायो साहा बागान सिङावबो गायजायो आंनियाव जेनुइन फुलि मोनगोन आरोना नोंथांमोना आङो कर्नाटकनिफ्रायसो लाना फैदों नालाय दा नोंथांमोना लकेलनिखौ गायोब्ला सोरनाबा बिदिनो थेफाबो जादों होननाय आं खोनादों माने मोजां प्रडाक्सन नांगौब्ला नोंथांमोना मोजां जोलैखौ नांगौ जायो आरो बेनिखायनो नोंथांमोना कन्टेक्ट खालामबानो जाबाय थ' दिनैनि थाखाय एसेनोसै नेक्स्ट भिडिअ थाबैनो लोगो मोनफिनगोन बाय